हेलौ लोगोफोरा दाथ' लेटेस्ट नोंथांखौ बरायनाय जाबाय जाय जायनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर आरो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो आरो शेयार कमेन्ट खालामबाय था लोगोफोर भिडिअखौ थाब थाब हगारनो हायाखै होमबाबो गोलाव हगारनोसै एबार लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा लेट्स गो फैलायबाय हाग्रा बारियाव फैदों होनबाथाय मिथिखादो गासिमोन ना बोननो नागिरदों ना जोंथिया नुवाखै माजों बोनो मोनाखै नागिरदों बुस्थुखौ मोननो नागिरालै दाना बे बुस्थुखौ मालायफ्रा औवा थपजों बोनोबा जोंनिया नाय बिजि जाया बिजिजों बोलो माब्रै मोननांगौ बिदिजों ना बोनग्रा नंगौ नङा बिलाय मोनाखै बेखौनो ला बेखौनो हम ससमायाव हम गैयालै माल गैया हाग्रा बारियावखासो जायगाफोरखौथ' नायनो हागौ सेसाफ्रा थम बारनबायबाय हांगौलायलै होसोखागोनलै नैयाव बुरलाय गोरलैयावसो थायोलै बोथोरा दिनै खोमसिसो जादों हेलौ दद्रायाव ना बोनदों दद्रायाव बोलो हो हाबसोबायनालै नुबाय दा गासिमोन माजों बोनो माइ बारियाव खि आलि बुरनाया खि रायजाया जागोन नैबे थाबावगौ होनदांलै बुर बुर लेवार नङालै गफोर जा नोखाय गासिमोन माजों बोनो सिनायदों बोफ्लाव एकदमबारे मानसिखौनो जाग्रा नुखायोलै बोफ्लाव गासिबो टमाट जासिगोन फै बोनग्रोदो बेजोंनो हाग्रा बारियावखायसो गासिमोन ना बोननो फैनाया नै दायो बारना लाग्रोनि जायगाखौ लामायानो गैया बाला बाला बिथिंजायबो लामा थांजायालै ओरैसो थांफिननांसिगोन बोरैबा डाइनासर माबाथ' थाथोंसै अबेसो थांजानो लामायानो गैया आयदै बेफोरखि मोजां लामाफ्रा
अखासो खोमसि जाबायलै सिगांनि गोदोनि ब्रिज बावसो बियो लोगोफोर नायना ला ओमफ्राय गोदान बेबो फुराना जाहांबाय नैबे फुरानासिन आरो गोदोनि दा बेयावनो बोननो फैनाया मोनदों ना मोना बेखौ बुंनो हाया दायो दायो गासिबो नायना लागोर माजों माजों बोनो बिदिजों जाया बोरसि खेवनाया बिदिजों जाया थाब थाब खेव नायखालै बेखौथ' लागाव बैथिं मानसियानो फैबावदों जाग्रा नुखाय बिसोरखौथ' खावनानै लांग्रासो नुगोन र' साथामानो जाफैबावबायसो गासिमोन ओइ मा लांफादों नोंसोर बेयाव ना बामि मोनगोन बेखौ बेजों ना बामि बिथा बेनो ना बामि बोनग्राया मानिखानांगौ बेखौबो अबाव होगोन बे फाला बेनिफ्राय गोलैनांगौबा सेस जागोनलै जामा बिदिजों जाया बिदिजों बोरसियाव खानस्रि गैयाबा ना अरो नामा बोरैबा थब्लं गलांथोंसै थैदो होद सोरबा बारबायलै संहरबाय दै गिदिराव बोन अबहाय बोन संना बोनगोन फाग्लासो जागोनलै आयौ बेनिफ्राय बारनांगौआ मोजां लाला ओंसो माबा दोल दंना अबाव थांथ'लालै दा बिदिजों जाया होनदों खानस्रि सुनाया बिदिजों जाया थाब थाब सु होदोलै थाब थाब सु ओइ फाग्ला बिदि बस' मा बस'लायनांगौ आया बस'आबा बिराद बस'लै बिदिजों जायो नामा ओरै होलै बिदिखौ ना बोनबा थैज' होननाय थानांगौलै थैज' होनबासो मोनो नाखौ खांख्राइ बोखांगोरनोसै र' ओइ होबायलै बारनाया बोरो खांख्रायालाय ए गासै हाब्रु नांजाजोब्बाय खांख्राइ बोखोना नागारदों गासिबो नै गैया मासेबो देखायनाया मुराफ्रा दाबो बेखौथ' गोसो होआबानो बोनग्रा नुखायो ओमफ्राय नायदो बिनिखौ दै स्रां स्राङावखा नायजाखाया ओमफ्राय मानसियाथ' हे लाना